खुलुमबाय गिबियाव साफ्रोमबो बर' जानायगिरिफोरखौ बरायनानै लाग्रोबाय। बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां रादाब फोसावनो थाखाय सिगांदों। BTR ओनसोलनि हाई स्कुल फोरोंगिरि सायख' आनजादाव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि गौथुम थामहिनबा अल BTR टेट क्वालिफाइड एस'सिएशना गावसोरनो एपइन्टमेन्ट एबा थिसनथाइ बिलाइ होनो हायैनि थाखाय अजद होदों। लोगोसे थाबैनो थिसनथाइ बिलाइ होनो थाखाय BTR सरकारनिसिम दाबि दिखांदों। हाई स्कुल टेट आनजादाव उथ्रिसार जानानै जिरायना थानांनाय खामानि गैजायै BTR ओनसोलनि गोबां बिजाथिफोरा गोबाव खालामाजासे सरकारजों फोसावजानाय गोलोम बोथोरनि बन्द'आ जोबनायनि सिगांनो गावसोरनि मेरिट लिस्टखौ फोसावनो आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ गावसिनि आखायाव गथायनो थाखाय BTR सरकारनाव दाबि दिखांदों। मख'नाय जायोदि BTR ओनसोलाव गासै 622 हाई स्कुल टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। बेराफारसे गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि मासिया बे समाव BTR हालामाव गासै 1420 जानानै दं होननानै मिथिनाय जादों। जाय लांदां जानानै थानाय मासिखौ आबुं खालामनो थाखाय थांनाय फेब्रुवारि दानाव मोनसे फोसावथायबो फोसावनाय जादोंमोन। बिजाथिफोरनि फोरमान बिलाइ नायफामनाय हाबायाबो थांनाय फेब्रुवारि दानावनो जानानै थांदोंमोन। नाथाय BTR सरकारनि सोलोंथाइ बिफाना आद्रा थानाय खामानिखौ थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावनो मावफुंगोन होनना खोथा होदोंमोन। नाथाय बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनावबो मेरिट लिस्टखौ BTRनि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टरा फोसावना होयैयाव BTR ओनसोलनि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि गोसोआव दुखु मोननाय आरो गिखांनाय फोरमायदों। बेखौबो मख'नांगोन दि आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगां BTRखौ नागारनानै आसामनि गेजेराव थानाय गुबुन जिल्लाफोराव गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो 30,000निबो बांसिन थिसनथाइ बिलाइ गथायना होखांबाय। नाथाय बैसोरजों एखे समावनो BTRनि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा थिसनथाइ बिलाइ मोननायनिफ्राय जानगाराव थानांदों। आसाम सरकारा आरोबाव गोदानै फोरोंगिरि थिसननायनि एडभार्टाइज फोसावनो लाहार फाहार खालामगासिनो थासेयावबो नाथाय BTR सरकारा हाई स्कुलनि फोरोंगिरि सायख' आनजाद एबा टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि फोरमान बिलाइखौ थांनाय फेब्रुवारि दानावनो नायफामखांनायनि उनावबो मेरिट लिस्टखौनो फोसावनो हायाखै होननानै अजद होदों टेट उथ्रिसार जानाय गौथुमा। बेनिखायनो BTR ओनसोलनि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि गोसोआव सोंलु सिखांदों जे BTR आरो आसामाव जोरथाय सरकार थासेयावबो BTR ओनसोलनि हाई स्कुल टेट आनजादाव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि थिसनथाइ हाबाया मानो दाबो मावफुंजादिया। बेनि सोमोन्दै गोबां सोलोंथाइ बिफाननि मावख'आव हाबा मावग्राफोरनाव सोंलु सोंदोंब्लाबो दासिम नांगौ बायदि फिननायखौ रावनिफ्रायबो मोननाय जायाखै होननानै अल BTR टेट क्वालिफाइड एस'सिएशना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों आरो थाबैनो गावसिनि जेंनाखौ बोस्रांनायनि राहा लानांगौ होननानै BTR सरकारनिसिम दाबि दिखांदों। खुलुमबाय। जों अल BTR हाई स्कुल टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय BTR सरकारखौ जों खावलायनो नागिरदों दि जिहेतु थांनाय 6 फेब्रुवारियाव BTR ओनसोलनि हाई स्कुलाव फोरोंगिरि थिसननो थाखाय 1400 पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन आरो बे एडभार्टाइज होनायनि उनाव एप्लाइ खालामदोंमोन। एप्लाइ खालामनायनि उनाव भेरिफिकेसनाबो जानानै थांबाय। भेरिफिकेसन जानाय थांनायनि उनावबो नाथाय दिनैसिमबो जोङो प्रभिजनेल मेरिट लिस्टखौनो जोङो मोननो हादिया। मानोना प्रभिजनेल मेरिट लिस्टखौ फोसावनो हासेयावबो एडुकेसन डिपार्टमेन्टआ फोसावनो हादिया। ओंखायनो जों खावलायनो नागिरदों जे नैबे गरम बन्दनि गेजेरावनो जाहाथे बे 1400 पस्टनि जि रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ फोजोबो। मानोना जोङो गोबां गोनो गोथोआव गोग्लैना दङ। जिहेतु आसाम पार्टआव थांनाय फेब्रुवारि दानावनो LP निफ्राय हाई स्कुलसिम गासै 29,000 टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय आरो थिग बेबायदिनो जोंनि 6 शिडिउल एरिया डिमा हासाव बायदियावबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय। नाथाय जोंनि BTRआव दासिमबो टेट पास खालामनाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै। मा जाहोनाव दासिमबो होनो हायाखै बेखौ जोङो मिथिनो लुबैदों। ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों
जों BTR नि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनो नागिरदों दि बे साननै सानथामनि गेजेरावनो जाहाथे बिथाङा जोंनि बे एपइन्टमेन्ट प्रसेसखौ माला फोजोबगोन बा जोंनो एपइन्टमेन्ट माला होगोन बेखौ जाहाथे फोसावो बेखिनियानो गोजोन्थों। नमस्कार, आमी ऑल BTR टेट क्वालिफाइड एसोसिएशनर तरफर BTR सरकारक जनाब विचारों जे आमी जोआ इलेक्शनर आगत बा फेब्रुवारी माहत एडभार्टाइजमेंट दिছিলে हाईस्कुल ग्रेजुएट टीचार कारण সেই एडभार्टाइजमेंट मते आमी सकलो ताते एप्लाई करिसिलो। एप्लाई करार केदिनमान पाछते डकुमेंट्स भेरिफिकेशन হৈছিলে। डकुमेंट्स भेरिफिकेशन होৱাৰ केदिनमान पिछते कि हल स्टेट इलेक्शनर कारण आमार MCC লাগি গ'ল। MCC লাগাৰ কাৰণে আমাৰ प्रोविजनल मेरिट लिस्ट स्टप হৈ গ'ল। তো তাৰ পিছত আমি আশা কৰি আছিলোঁ যে ইলেকশ্যনৰ পিছত বা MCC শেষ হোৱাৰ পিছত আমাৰ प्रोविजनल मेरिट लिस्ट ওলাব বোলে, কিন্তু ইলেকশ্যন ৰিজাল্ট ওলোৱাৰ পাছতো MCC শেষ হোৱাৰ পাছতো আমাৰ प्रोविजनल मेरिट लिस्ट ওলোৱা নাছিল বা পাব্লিছ দিয়া নাছিল। ইয়াৰ কাৰণে আমি BTR ডাইৰেক্টৰ তাতে গৈছিলোঁ। ডাইৰেক্টৰ তাতে যাওঁতে তেওঁলোকে কৈছিলে যে চৰকাৰে যেতিয়ালৈকে নিৰ্দেশ নিদিয়ে, পাৰ্মিশ্যন নিদিয়ে, তেতিয়ালৈকে আমি কোনো ধৰণৰ प्रोविजनल मेरिट लिस्ट বা এপইণ্টমেণ্টৰ কাম আমি কৰিব নোৱাৰোঁ। সো মই ইয়াৰ কাৰণে BTR চৰকাৰক বা আমাৰ BTR চৰকাৰৰ চিফ প্ৰমোদ ছাৰক ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰোঁ যে আমাৰ प्रोविजनल मेरिट लिस्ट কেতিয়া পাব্লিছ কৰিব আৰু আমাৰ এপইণ্টমেণ্টৰ প্ৰক্ৰিয়া কেতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰিব, তো সেইটো আমি জানিব বিচাৰোঁ। আৰু তেখেতে আমাক ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি আমাক জনালে আমি বহুত সন্তুষ্ট হ'ম। কাৰণ ইলেকশ্যনৰ আগতে আসাম চৰকাৰে বহুতো নিবনুৱাক কি দিছে, এপইণ্টমেণ্ট দিছে। যেনে LPৰ পৰা হাইস্কুললৈকে এপইণ্টমেণ্ট দিছে। তাৰপিছত 6 চিডিউল ডিমা হাছাও তাতেও এপইণ্টমেণ্ট দিছে শিক্ষকসকলক। তাৰপিছত আকৌ আৰু সেই কেইদিনমান আগতে আদৰ্শ বিদ্যালয়া प्रोविजनल मेरिट लिस्ट পাব্লিছ কৰিছে। তাৰপিছত আমি ইয়াৰ কাৰণে আশাবাদী হৈ আছোঁ যে আমাৰ BTR চৰকাৰে বা প্ৰমোদ ছাৰে আমাক কেতিয়ালৈ এপইণ্টমেণ্টটো দিব, আৰু আমি বিচাৰোঁ যে আমাক সেই গৰম বন্ধৰ মাজতে এপইণ্টমেণ্টটো আমাৰ হাতত দি আমাক সমাজৰ কাৰণে কাম কৰিবৰ কাৰণে সুবিধা দিয়ে যেন, বা সমাজখন উন্নতি কৰিবৰ কাৰণে যেন আমাক সুবিধা দিয়ে, আমি বহুত এই কথাটো বিচাৰোঁ। তাৰপিছত ৰিচেণ্টলি আসাম ইলেকশ্যন ৰিজাল্ট হোৱাৰ পিছত আসাম চৰকাৰে কৈছে যে তেওঁলোকে চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছতে কৈছে যে 1 লাখ নিবনুৱাক চাকৰি দিব বুলি কৈছে। কিন্তু আজিলৈকে আমাৰ BTR চৰকাৰত কোনো নিবনুৱাক চাকৰি দিয়াৰ ক্ষেত্ৰত, আমাৰ হাইস্কুলৰ এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ ক্ষেত্ৰত, प्रोविजनल मेरिट लिस्ट দিয়াৰ ক্ষেত্ৰত আজিলৈকে কোনো কিয় আমাক খবৰ দিয়া নাই বা কোনো একো কথা কোৱা নাই। ইয়াৰ কাৰণে আমি আজি এই ছ'চিয়েল মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি আমি এইটো জনাব বিচাৰোঁ আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰোঁ তেখেতক যেন আমাক সোনকালে এপইণ্টমেণ্ট দিয়ক আৰু আমাক জনাক যে কিমান সময়ৰ ভিতৰত আমাক এপইণ্টমেণ্ট দিব, সেইটো আমি বিচাৰোঁ। আমি অল BTR টেট কোৱালিফাইড এছ'চিয়েশ্যনৰ পৰা তেখেতক নমস্কাৰ কৰিছোঁ।